खुलुमबाय गिबियाव आंनि इउट्युब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आंनि इउट्युब चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालाम अननानै। गिबियावनो हाग्रामा महिलारिया मैया समायखिरा लाखांनायनि उनाव बुंदों थांनाय सरकाराव साख्रि होनायाव माखासे इलिगेल दङ आरो बे इलिगेल गोनां माखासे साख्रिफोरा केन्सेल थांगोन होननानै नायफिननाय जागोन आरो नायफिननायाव इलिगेल दङब्ला बे साख्रिफ्रा केन्सेल जागोन आरो जों गोदानै होफिनगोन बिथाङा बुंदों। बेनिफ्राय मैयानि बिबुंथियाव डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों जे बिटिसिआव 14टा डिपार्टमेन्टखौ हरफिननाय जाबाय, डिसिखौ गाव बुंहरबाय, अर्डार हरबाय होननानै डिसिफोरखौ। दा साংবাদিকफोर सोंनायाव बिसिडिसिआ थागोन ना थाया होननानै सोंनायाव दा जेरै दं एरैनो थागोन, ओमफ्राय बिसिडिसिआ होमबा इलेक्सन जानाय नङा नामा होननानै सोंनायाव बिसिडिसिआ दा इलेक्सन जानाय नङा, खिन्थु 125 एमेन्डमेन्टआ जेब्ला संसदाव पास जागोन अब्ला बिसिडिसिआ इलेक्सन जागोन, बे खोथाखौ बिथाङा बुंदों। बेनिफ्राय भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया हाग्रामा सरकारखौ, हाग्रामा महिलारि बिथांखौ साबायखर जासिहरदों, अभिनन्दन जासिहरदों। मोजां खुंफुंलांगोन होननानै बिथाङा मिजिंथिदों बड'लेण्ड सरकारखौ। दार्जिलिंआव हा गिसिखानानै खमावबो 20 जन सुबुंफोरा जिउ खहा जादों आरो भुटानाव गोबां अखा हानायजों नर्थ बेंगलाव बे अखानि प्रभाबा बिराद गोलैदों। मानोना दा बेंगलाव माखासे जायगायाव दैबानानि अबस्था जादों, जायनि थाखाय आसाम आरो नर्थ बेंगलनि रेल जगाजगनि 9था रेलखौ बन्द खालामथ'नो गोनां जादों सलासलखौ। बेनिफ्राय आरो लोगोसे बेंगलनिफ्राय सिक्किम थांनाय आरो कालिम्पं थांनाय लामायाबो दा बन्द जाथ'ना दं। बिटिसिआव गोबां जायगायावनो बिमा लक्ष्मीनि मेला जागोन, बिमा लक्ष्मी फुजानि। बेबायदिनो बिजनियाव बिराद गिदिर जागोन, बोसोरे जायो आरो बे लक्ष्मी मेलाखौ बेखेवनो बिथां हाग्रामा महिलारियानो थांनानै बेखेवहैगोन। एसेनोसै।